बे समाव आसाम राज्य बीजेपीनि आफादगिरि दिलीप सयकिया बिथाङा मोनद' हारिनि एसटि होनाय होयैखौ लानानै बाथ्रा बुंथिदों। बिथाङा आसाम राज्य बीजेपी राजखान्थि हान्जानि आरो एमपि दिलीप सयकिया बिथाङा खुगा बेखेवदों। दिलीप सयकिया बिथाङा मोनद' हारिनि एसटि होनाय होयैखौ लानानै बाथ्रा बुंथिदों। दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनायनि जे बिथांखि बीजेपी राजखान्थिनि जे थांखि बे थांखिया जेरै सिगाङाव दं बिदिनो दङ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा मोनद' हारिनि एसटि होनायनि बाथ्राखौ लानानै खुगा बेखेवदों। बिथां दिलीप सयकिया बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनि एसटि होनो जाखिनि बिथांखि लादों बीजेपी राजखान्थि हान्जाया बेबायदिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा। आरो दिलीप सयकिया बिथाङा बाथ्रा बुंबावदों जे बे समाव मोनद' हारिनो एसटि होनाया जेरै दं बिदिनो दं, नाथाय बे समाव थाखानाय जे मोन 14टा जे एसटि दं बे एसटिखौ जेबो खहा खालामालासिनो एसटिखौ बोरैहाय होनो हायो बिनि थाखाय सिन्ता सरसा एबा साननाय हनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा। आरो दिलीप सयकिया बिथाङा बे समाव खावलायदों एबा बे समाव आरज खालामदों जे जाखिनि बेवहाय सोमावसारनाय हाबाफारि लादों एबा मोनद' एसटि बिनाय बे एसटि बिनाय आरो बे समाव मोन 14टा माहारि आफाद एबा मोन 14टा बे समाव एसटि ट्राइबेल आफाद बे ट्राइबेल आफादफोरखौ बे समाव खावलायदों जे जाखिनि बेवहाय सोमावसारनाय बा जायखिजाया हाबाफारि बे हाबाफारिखौ हायोब्ला बे समाव दोनथ'नांगौ होननानै बिथाङा खावलायदं एबा आरज खालामदों बिथां दिलीप सयकिया बिथाङा। आरो दिलीप सयकिया बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायनि जे बिथांखि बे बिथांखिया जेरै दं बेबायदिनो दंबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों एबा जेरै बिथांखि लादों होनो थाखाय थांखि लादों बे इदिनो दङ। नाथाय बे समाव जे थाखानाय जे थाखानाय एसटिनि जाखिनि मोनथायफोर बे मोनथायफोरा बिथांमोननियाव जे माबा मोनसे गोहोम गोग्लैया लासिनो बेखौ माबायदि होनो हायो बेनि सायाव सावरायनाय एबा बेनि सायाव बाथ्रा बुंलायनाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों दिलीप सयकिया बिथाङा। थारैनो बे समाव दिलीप सयकिया बिथाङा बे समाव उननि समफोरावसो मिथिगोन जे मोनद' हारिनो मा बिथिंजों जे मोन 14टा थाखानाय जे एसटि बे थाखानाय एसटिखौ गोहोम गोग्लैयालासिनो बे समाव बिथांमोना एसटि होनो थाखाय बिथांखि लायो बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिगौ। नाथाय बे समाव बियो रोखा जे मोनद' हारिनो जुदि एसटि गमामायनो होमारोब्ला मोन 14टा दे थाखानाय एसटि बे थाखानाय एसटिया गोहोम गोग्लैगोन बे गोग्लैगोना रोखा। बे समाव नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन दे कमेन्ट सेक्शननि गेजेरजों जे मोनद' हारिखौ एसटि होनायनि बेलायाव नोंथांमोननि बुंनाया मा। আমাৰ নীতি এতিয়াও স্পষ্ট আছে। নৈতিকভাৱে আমি এই জনজাতিকৰণৰ বিষয়টোক সমৰ্থন কৰি আছোঁ। এইটো আজিৰ ষ্টেণ্ড নহয় আমাৰ। যেতিয়াৰ পৰা বিষয়টোৱে দৃষ্টিগোচৰ হৈছে, বিষয়টো মানে দাবীলৈ ৰূপান্তৰ হৈছে, তেতিয়াৰ পৰা আমি বিচাৰোঁ যে 6 জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণ হ'ব লাগে। ইয়াৰ নৈতিক সমৰ্থন আছে আমাৰ। কিন্তু এক্সিষ্টিং এছটি ষ্টেটাছ পাই থকাসকলৰ যিটো তেওঁলোকৰ শ্বেয়াৰ আছে সেইটো কেনেধৰণে আমি বিতৰণ কৰিম তাৰ মেকানিজম যেতিয়ালৈকে নাহে বা এটা কনচেনচাছ যেতিয়ালৈকে আমি আনিব নোৱাৰোঁ গোটেই বিষয়টোত কিন্তু কিছু সমস্যা আছে। কিন্তু আমি এতিয়াও 6 জনগোষ্ঠীকৰণ যিটো দাবী 6 জনজাতিৰ বা জনগোষ্ঠীৰ জনজাতিকৰণৰ দাবী তাৰ প্ৰতি আমাৰ সমৰ্থন নৈতিক সমৰ্থন সদায় আছে থাকিব। কিন্তু এক্সিষ্টিং এছটি ষ্টেটাছ পাই থকাসকলৰ তেওঁলোকৰ মনৰ ভাৱটোক কিন্তু আমি অধ্যয়ন কৰি এটা কনচেনচাছ এটা মানে সকলোৰ লগত আলোচনা বিলোচনা কৰি কামটো আগবঢ়াব লাগিব। গতিকে আন্দোলন আৰু অস্থিৰতা এইটো পৰিহাৰ কৰিবৰ কাৰণে আমি সকলোকে আহ্বান জনাই আছোঁ। তথাপিও আন্দোলন কৰা সকলক আমি এইটোৱে কথাই ক'ম যে আমাৰ চৰকাৰ দায়বদ্ধতাৰে ৰাইজৰ বা জনগোষ্ঠীসমূহৰ যিবিলাক বিষয় এই বিষয়বিলাকক খুব সংবেদনশীলতাৰে দায়বদ্ধতাৰে এইবিলাক বিষয়ত চিন্তা চৰ্চা কৰি আছে।